खुलुमबाय सिबि रानि फेमिलि इउटुब चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम गिबि गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनै नैबे मोनानि समाव आरो हरखाबै मोनसे भिडिअखौ बानायलायबाय जायनाखि दा बाक्सा जिल्लायाव जोंहा दुंहाव थासारि जागासिनो दङ। बेनि सायावनो माखासे आं जि मिथिगौ बेखौ नोंथांमोननोबो फोरमायनो बा शेयार खालामनो होननानै आङो हरखाबै बे भिडिअखौ बानायब्रबलायबाय बे मोनानि समावबो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दा गोदान आपडेट होननानै बुङोबा जोंहा बाक्सा जिल्लायाव इन्टारनेटखौनो बन्द खालामबाय। खालि फन रायज्लायनो हागोन आरोखि बेखौ आसाम सोरखारानो फोसावबाय आरो गासैबो बाक्सा जिल्लायावनो इन्टारनेट बन्द खालामनो थाखाय फोसावदों। थिखानाय सम गैया, माने गोदान अर्डार फैजासिम बे माबाया थागोन आरोखि इन्टारनेट बन्द खालामनायनि जि फोसावनाय बेयो थागोन गोदान अर्डार फैजासिम। बेनि अनगायैबो बाक्सा जिल्लानि माखासे जायगायाव 163 BNS नि सिङाव माखासे हेंथाफोर फोसावदों। दा माखासेया साननो हागौ बाक्सा जिल्लायाव मानि थाखाय इन्टारनेट बन्द जाखो आरो बाक्सा जिल्लायाव मानि थाखाय 163 BNS बे हेंथाखौ फोसावखो, बेखौ माखासे सुबुंफ्रा साननो हागौ। बेनिखायनो आङो फोरमायनो सानदों बाक्सा जिल्लायाव मा जादों। गिबियावनो आङो बेखौ फोरमायनोसै, बेनि उनाव इन्टारनेट बन्द आरो नैबे 163 BNS नि सिङाव मा हेंथा फोसावदों बेखौबो आङो गुवारैनो फोरमायथिगोन। दा गिबियावनो जोंहा बाक्सा जिल्लायाव मा जादों बेखौ सावरायग्रोनोसै। माखासेया मिथियाखै जानांगौ आरो गोबाङानो मिथिखाबाय जिहेतु ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ। अब्लाबो आं जि मिथियो बेखौ माखासे फोरमायबावनो सानबाय आरोखि ना। जितु जुबिन गार्ग जि थैनाय बे जाथायखौ लानानै जोंना आसामावनो दुखु मोननाया दासिमबो खाराखै आरो बिजिरनाय नागिरनाया दासिमबो खाराखै। नैबे जोंनि आफां आसामथिं एसे खम, खिन्थु ओरैजाय खर'सा आसामाव दासिमबो लोब लोब सुबुंफ्रा ओंखारनानै न्याय नागिरनाय, दुखु फोरमायनाय बेफोरो जागासिनो दङ आरोखि ना। दासिमबो खुद्रिनाय, दासिमबो दुखु मोननाय बेफोरो जोबनानै थाङाखै। बे समावनो जोंहा नैबे बाक्सा जिल्लायावहाय बाक्सानि डिस्ट्रिक्ट जेलाव श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा आरो माखासे गासै 7 दायनिगिरिफोर जायफोर दायनिगिरिफोरखौ जुबिन गार्ग थैनाय केसाव हमनाय जादोंमोन, सोंनाय फिननाय लानो थाखाय हमनाय जादोंमोन। दा बिसोरखौ नैबे बाक्सा जिल्लानि डिस्ट्रिक्ट जेलावहाय दिनै लानानै फैनाय जादों। बेनि उनावनो बे दुंहाव थासारिया जादों। दुंहाव थासारियाबो ओरैनो एसे एनै नङा। माबायदि दुंहाव थासारि जादों होनोबा, गिबियाव रायजो राजाफ्रा धरना होबाय। मानि थाखाय धरना होखो? बेफोरबायदि गाज्रि मानसिखौ जोंनि जायगायाव दोननो मोना, बाक्सा जिल्लायाव जोङो दोननो जायगा होआ। बेफोरबायदि जोंनि मानसिखौ बुथारग्राखौ जोङो बाक्सा जिल्लायाव जायगा होआ। बेफोरबायदि खुद्रिनाय, बाक्सा जिल्लानि रायजो राजाफोरनि खुद्रिनाया बेबायदि आरो माने गाज्रि मानसिखौ जोंनि जायगायाव दोनफैनानै जों मानो बदनाम लानो, जोंनि बाक्सायाव दावराव दावसि खालामहोनो नाजादों। बेफोरबायदि रायजो राजानि माखासे खुद्रिनाय। आरो फारसेथिं बिजिरनाय नांगौ, साजा होनांगौ बिसोरखौ, श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा बिसोरखौ साजा होनो नांगौ बेफोरबायदि होननानै दाबि खालामनायाथ' जागासिनो दंखायोखा। बेनिखायनो ज' ओंखारबोनानैहाय नैबे डिस्ट्रिक्ट जेलनि मोखाङाव खुद्रिनायखौ रायजो राजाफ्रा दिन्थिफैदोंमोन आरोखि। बेनि उनावनो बारा जाबाय, पुलिसा लावथि सिबबाय, रागा जोंनाय रायजो राजाफ्रा अन्थाइ खुबैबाय, जायनावनो बेनावनो अन्थाइ खुबैबाय। जाय अन्थाइया पुलिसनावबो नांबाय, जार्नालिस्टफोरनावबो नांबाय, खौरांगिरिफोरनावबो नांबाय। उनाव पुलिसाबो कन्ट्रल खालामनो थाखाय गुलि गावनो गोनां जाबाय। बे आरो ओरै धरना होग्राफोरनाव नांलायबाय। दा सासे धरना होग्रानावथ' एखेबारे बिखुङावनो नांदों जानांगौ, बिखुंथिं फुरा थै बेखौ जोङो नुनो मोन्दों। गासैबो थै गोजा आरोखि ना। बे मानसिया दा दङना गैला आङो रोखा बुंनो हाया। खायफाया गैला होननानै बुङो। दायो गैला होननानै बुंदोंबाबो आंनाव बिदि थैबाय बा थांनानैनो दङ बा सिरियास इन्जार्ड बेफोरबायदि फाहामथाय लागासिनो दङ होननानै बेफोरबायदि आंनाव रोखायै खबर गैया आरोखि ना। गोबाङानो थैबायबो होननानै बुङो। नुनायाव सिरियासबो जोङो नुखादोंमोन, नैबे बिखुं गेजेरावनो गुलि नांजानायखौ नुखादोंमोन। आरो बेबायदिनो ओरै धरना होग्राफोर आरो पुलिसफोरनि गेजेराव दावराव दावसि, रागा जोंनाय रायजो राजाफ्रा पुलिसनि गारि मथरखौ गेदेर अन्थाइफोरजों खुबैदों, अर सावनानै होदों। बे अर सावनायाव पुलिसनि गारि खामनायजों लोगोसे जा खौरांगिरिफोरनि गारियाबो खामबाय आरोखि ना। माने बिसिनि गारिखौबो सावबाय आरोखि ना। जितु रायजो राजाफ्रा रागा जोंनानै दङ, खुद्रिनानै दङ।
रागा जोंनाय आरो खुद्रिनाय रायजो राजाफोरखौ सामलायनो एसे गोब्राब जायो जे बिसोर गारि नुबाय नालाय गारिखौ सावनानै होजोबबाय सोर पुलिसनि सोर खौरांगिरिनि जेबो मिथिला आरो सोर सासे सावखो बा सोर सावखो बेफोरखौबो जोङो रावबो मिथिला आरोखि जायखिया बेफोरबायदि बाक्सा जिल्लायाव मोनसे एकदम दुंहाव थासारि आरोखि जितु बेफोरबायदि पाब्लिकफोरनि सायाव बेफोरबायदि खालामनाय जाथाय जादों गुलि गावनाय जाथाय जादों हाराहास्ति खालामनाय जाथाय जादों बेयो आरो गाज्रिसिन महर लाबावनो हागौ ओरैनो रायजो राजाफ्रा खुद्रिनानै दंखायो दायनिगिरिफोरखौ फार्स्टआव एरेस्ट खालामिखौ लानानै खुद्रिखानाय रायजो राजाफ्रा बेनि उनाव साजा होनाय न्याय बिनाय बेफोरखौ लानानै रायजो राजाफ्रा दुखु मोननाय आरो खुद्रिनायाव गोबां दंखायो माने जोंखानाय अराव एसेल' घि लुनानै होनाय बायदि नै दिनैनि केसा जादों आरो जुदि बेयाव आसाम सोरखारा मोजाङै सामलायनो हायाबा बेयो आरो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन महर लाबावनो हागौ जेरै जोङो नुबाय ओरै नेपालाव बांलादेशआव म्यानमाराव बेफोरबायदि धरनाजोंनो रायजो राजानि धरनाजोंनो माबायदि थासारि जालांदों थांनाय बावैसो नेपालावनो जादों नङा होमबा रायजो राजानि धरनाजोंनो प्राइम मिनिस्टार बायदियानो रिजाइन होनानै खारनानै थानो गोनां जादों आरो सोर गिदिर मानसिफ्रानो बुथार जानो गोनां जादों रायजो राजानि आखायाव बेफोरबायदि थासारिखौ जोङो नुबाय दा नैबे जुबिन गार्गनि बेलायावबो समग्र आसामनि गासै आसामनि रायजो राजाफ्रानो दुखु मोननाय आरो खुद्रिनायाव दंखासै आरोखि ना नै बिसोरखौ साजा होयैनि थाखाय रायजो राजाफोर लुबैनाय बायदि साजा होजानो लुबैदों आरोखि दा थासारिया जाहाथे गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाया बेखौ नोजोर होनानैनो आसाम सोरखारा नैबे बाक्सा जिल्लायावनो इन्टारनेट बन्द बेखौ फोसावदों आरो अर्डारखौ फोसावदों बे समाव बाक्सा जिल्लायाव इन्टारनेटआ बन्द जादोंना जायाखै बेखौ आङो बुंनो हाया मानो होननानै बुङोबा आङो अर्डार आसाम सोरखारनिफ्राय जि इन्टारनेट बन्द खालामनो अर्डार फोसावनाय बेखौ मोननाय लोगो लोगो आङो भिडिअ आरो पस्टबो एंगारदोंमोन फेसबुकाव खिन्थु बे समसिमाव बाक्सा जिल्लानि मानसिफ्रा गोबाङानो आंनो कमेन्ट हरदोंमोन कि बाक्सा जिल्लायाव बे समाव इन्टारनेट बन्द जायाखै होननानै नाथाय बे समसिम बा दासिम इन्टारनेटआ बन्द जादोंना जायाखै आं बेखौ मिथिया नाथाय आसाम सोरखारानो इन्टारनेटखौ बन्द खालामनो थाखाय अर्डार फोसावखाबाय आरोखि ना माब्लासिम बन्द थागोन इन्टारनेटआ बेखौ मख'वाखै गोदान अर्डार फैसासिम इन्टारनेटआ बन्द थागोन बेबायदि अर्डारखौ आसाम सोरखारा फोसावबाय बेनि अनगायैबो 163 BNS नि सिङाव माखासे हेंथाफोर फोसावदों बेयो गासै बाक्सा जिल्लायावनो नङा माखासे जायगाफोरावल' फोसावदों जेरै मुसलपुर टाउन ओमफ्राय नैबे जोंहा डिस्ट्रिक्ट जेल बेखिनियाव बे आयेना जागोन आरोखि 163 BNS नि सिङाव मा हेंथा होननानै बुङोबा बे जेलनि सोरगिदिं 500 मिटाराव रेडियासाव साबा आरो साबानि बांसिन सुबुं थुबुर जानो मोननाय नङा ओमफ्राय हाथियार जायखिजाया गोफार बुस्थु सिखा लावथि बायदिसिना लानो मोननाय नङा आरो गनायथि लायालासे जोंहा धरना बेफोरबायदि खालामनो मोननाय नङा आरोखि सोरबा जुदि खालामोबा आयेननि नोजोराव दायनिगिरि जागोन आरो बेनिखायनो सांग्रां जानानै थानाया गाहाम स्पेशली जोंनि मानसिफोरखौ आं बेखौनो खावलायगोन सांग्रां जानानै था ससियेल मिडियाफ्रावबो जानला मोनला पस्ट दाहो कमेन्ट दाहो दाख्लै जुबिन गार्ग थैनाय समावबो जोंहा बिदिनो माखासेफ्रा हमजादों बेनि मादाव जोंनि सासे बर'आबो हमजादों जेराव निमाहाबो बिनो गोनां जादों बेफोरबायदि जाहाथे जानो गोनां जाया आरो बे समाव रायजो राजाफ्रा जिहेतु खुद्रिनानै दङ रागा जानानै दङ बे समाव जाहाथे गाव गावनि गोदोनाखौ गथायनानै दाहो आरोखि ना बा गाव गावनि बिखुंखौ लामनानै दाहो सांग्रां जा साबधान जा बबे समाव माबायदि खोथा बुंनांगौ बेखौ जोङो मिथिनाया खुब दरखार जुदि जों जेबो मिथियालासे जिखिनि जाया समाव जानला मोनला खोथा बुङोबा बे खोथाजोंनो जोङो गेदेर बिपदावबो गोग्लैनो हागौ बेनिखायनो जोङो सांग्रां जानानै थानाया गाहाम आरोखि ना बे जाहैबाय बेखिनि आयदाखौ लानानैनो आङो बे हरखाबै बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन दा खोथाया जाहैबाय आङो बे सिबि रानि फेमिलि इउटुब चेनेलाव भिडिअ एंगारिया एसे गोबाव जाबायमोन मानो होननानै बुङोबा जोंहा जे BTC इलेक्शन मोन बेखौ लानानै आङो गोबां बिजिमोन निउस कालेक्शन खालामनाय मानाय इलेक्शननि निउसफ्रा एसे आलदा जायो बेयाव गोबां सम होसिननो गोनां जायो रेकर्डिं खालामनाय कालेक्शन खालामनाय बेफोराव गोबां समय होनो गोनां जायो जायजों मेङो
बिराद मेंनाय मोनो आरो अलरेडि फेसबुक पेज मोनसे दंबावखायो बेखौ सामलायनाय बेफोरजों आं गोबां मेंनानै दंमोन बानाय दंमोन जिउआ जिहेतु एसे रंजानायनि थाखायबो एसे रेस्ट आराम लानायनि थाखायबो बेनिखायनो आङो नैबे आंनि सिबि रानि फेमिलियाव आङो भिडिअखौनो एंगारथ'वाखैमोन आरोखि ना आङो दसे रेस्ट लाथ'थारगोन बेफोरबायदि साननानै ओमफ्राय इलेक्सननि उनाव जालायबाय मा फुजानि उनाव जालायबाय मा न'खरैनो लोमजानाय गगा गुजुनाय बेफोरबायदि गोबां जानानै थांबाय बांद्राय जायासै खिन्थु जोंहा न'खराव फिसा गासैबो जोङो बेफोरबायदि लोमजानायजों भुगिनानै थांजोब्बाय आरोखि एसे एनैल' जायाखै खोनानायाव गगा गुजुनायब्लाबो एसे गोब्राबैनो जाजोबदों बयबो एबारनि गगा गुजुनाया खायफाना खोब स्ट्रं बिराद स्ट्रं बेफोरबायदिमोन आरोखि मुलि जाबाबो हामद'आ दुंखावनाय मोदोम दुंखावनाय गोजांनाय बेफोरबायदिमोन आरोखि गोबां माबानायनि गेजेरजों दा नै दासो एसे आरामाव फैदों दासो हां मोननाय बायदि मोनदों बेनिखायनो नैबे जुबिन गार्गनि बे जाथाय जानायनि उनाव आङो मोनसे भिडिअ बानायनानै रायजो राजाफोरनो शेयार खालामनोसै साननानै आङो बे मोनानि समावबाबो हाखु दाखुयै आङो बे भिडिअखौ बानायबाय आरो गोरोन्थि जादोंबा निमाहा बिनाय थाबाय दिनैनि भिडिअआबो एसेनोसै आरो उननि समाव जोङो लोगो मोनफिनगोन